जोबनायाव रौतानि प्रदीप बसुमतारीनो न्याय होबाय आदालता। रौतानि मावसोमग्रा बसुमतारीया प्रदीप बसुमतारीनो हा फाननायनि मुङाव 22 लाख रां जाख्ल'नाय आरो फाननाय हाखौ गथायना होयैनि थाखाय दादागिरि खालामनायनि अजद थिखांदों। प्रदीप बसुमतारीया बे जाथायजों सोमोन्दो थानाय बिजिरसालि, पुलिस आरो खौरां बिजोंनि मदद लानो गोनां जादोंमोन, जायनि जाउनाव मावसोमग्रा बसुमतारीया जोबनायाव हा फाननायनि मुङाव लानाय 22 लाख रांजों लोगोसे 23 लाख हरफिननो खोथा होबाय। बे गासैबो जाथायनि उनाव भुगिनांनाय प्रदीप बसुमतारीया खौरां बिजोंखौ साबायखर बावो। मख'नो गोनांदि मावसोमग्रा बसुमतारीया रौतानि प्रदीप बसुमतारी मुंनि सासे सुबुंनिफ्राय हा फाननायनि मुङाव 22 लाख रां लादोंमोन होनना अजद थिखांदों। नाथाय उनाव हा फाननायनि मुङाव 22 लाख रां लाना हाखौ गथायना होयैयाव बायग्रा प्रदीप बसुमतारीया दखल खालामनायनि थाखाय बायगिरिनि सायाव हेंथा होनायनि दायाव मावसोमग्रा बसुमतारीनि बेरेखायै केस होनाय जादोंमोन। बे जाथाया गासै रौता ओनसोलाव फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। भुगिनांनाय प्रदीप बसुमतारीया रौता पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो आरो खौरां बिजोंनि खाथियाव थाङो। जोबनायाव मावसोमग्रा बसुमतारीया गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हायो आरो भुगिनांनाय प्रदीप बसुमतारीनिफ्राय लानाय 22 लाख रांनि सोलाय 23 लाख रां हरफिननो थाखाय बिजिरसालियाव मोनसे एफिडेभिटनि गेजेरजों रादाय होयो। गिबियावनो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम लोगोसे ससियेल मिडिया, निउज पर्टेल, इउटुबार बिथांमोननिसिम गिबियावनो रोजा रोजा आंनि अननाय आरो खुलुमनायखौ सिबिहरनाय थाबाय। आं थांनाय 23 मार्चआव रौता थानायाव मोनसे प्रेस मिट खालामदोंमोन आरो बे प्रेस मिट खालामनायनि ओंथियानो जाहैबाय जोंनि हा फाननाय आरो बायनाय लेनदेननि थाखाय। दा दिनै आं सैथोखौ नागिरनानै बै दिनखालि प्रेस मिट खालामनाय जादोंमोन आरो रायजो राजानि अननायाव, रायजो राजानि बिजिरनायाव, रायजो राजानि कमेन्ट्सआव आं दिनै सैथोखौ मोननो हाबाय आरो आं न्यायखौ दिनै मोनबाय। बेनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दा बेयाव रादाय बायदियै हा फानग्रा बिथाङा आंनो हानि मुङै जिथु रां लादोंमोन बे रांखौ होफिननो थाखाय बिथाङा राजि जाबाय आरो जिथु आं कन्ट्राक्ट माखासे खामानि मावदोंमोन बे खामानि मावनायनि बिनिमयाव 1 लाख रां बिथाङा एक्सट्रा होदेरनानै गासै आंनो 23 लाख रां होनो थाखाय राजि जाबाय आरो बेयाव आं थांनाय 8 तारिखआव 2 लाख रांखौ लाखाबाय आरो 2 लाख रांखौ फैगोन 11 मासनि गेजेराव बिथांमोना होगोन होननानै आंनो नैबे चेक लिरनानै होदों। लोगोसे कर्टआव नैबे लटारि एग्रिमेन्ट जायोदि बिथांमोना गावसोर आंखौ सिभिल कर्टआव होनाय केसखौ उथायनानै लागोन आरो आंबो जिथु रौता थानायाव बिथांनि मुङै एफआइआर होनाय जादोंमोन आं बेखौ आंबो उइथड्र खालामनानै लाफिनगोन होननानै जों बेयाव एग्रिमेन्ट खालामनाय जायो। दा नेक्स्टआव माखासे आं बिथां मावसोमग्रा बसुमतारीनि बिफाखौ मुं लानायाव न'खरनि आरो माखासे रायजोफ्रा गाज्रि मोनदों, आं खोनानो मोनदों। आं बेयाव निमाहा बिहरो जे आं बेखौ थोंजोङै बिथांनि नामखौ आं लानाय जायाखै। जेरै आं प्रदीप बसुमतारी, आंनि बिफानि मुङा जाहैबाय फादुला बसुमतारी। जेब्लासिम आंनि आफानि मुं फैफाया आंनि नामा लिगेल जाया। मानो होनबा जों मोनसे लिगेल डकुमेन्ट्स खालामनोब्ला अट'मेटिक बिफानि नामा थाफाब्लासो लिगेल जायो। थिग बे रोखोमैनो आं बै समावबो आं बिथांनि मुंखौ बेबायदि लानाय जादों जे मावसोमग्रा बसुमतारी बिफा एक्स एमएलए लेट फरेन्ट बसुमतारी, आं बेबायदि नाम लानाय जादों। दा बेयाव न'खरनि माखासे रायजोफोरा जुदि गाज्रि मोनदोंब्ला आं बेनि सायाव निमाहा बिनाय थायो। आरो लोगोसे आङो इमोसनेलाव बै दिनखालि जुदि सोरखौबा बायदिसिना बुंफ्लांबाय, गुबुननि खोथा बुंफ्लांबाय, बेफोरखौ जुदि सोरबा गाज्रि मोनदोंबा आं बेखौबो गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों। बे केसनि सोमोन्दै बे केसा उथायगोन ना बिदिनो थाबाय थागोन बे केसा? बेयो केसखौ उथायनो बेयाव रादाय खानाय जादों। अट'मेटिकलि बे केसा बिथांमोना केसखौ उथायनानै लासिगोन आरो आंबो रौता थानायाव एफआइआर होनायखौ आं उथायनानै लाफिननायनि रादाय जादों।